थाव गोथां होबाय एसे बुरजा होनांगोन खान्थालाव माने थाव गोथाङा बुरजा होआबा थावा दालचिनि लं इलाइचि बानलु गोथां सामब्रामखौ बुरजा होखाबाय जों एकफवा हाइजें सामब्राम गुफुर उननाय दायो नै बेदरखौ होनाय जासिगोन अमा गोरान संख्रि होनाय जासिगोन परिमान बायदि हालदै जिरा पाउडार ओमफ्राय खुमब्राखौ होनाय जासिगोन जेकफ्रुइट गरम मस्ला होनाय जासिगोन ने खान्थालाव गरम मस्ला होबा गोथाव जायो मोननायनि लामायाव फैबाय एसे नरसिंह पात होनोसै Wow, it's looking so yummy and it's become final recipe now.